masih gedor-gedor magur ebarnya. Jaring gedor-gedor Kak. Hello Lwgwfwr, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन ना, ओमफ्राय जोंहा फुख्रि सारदों आरो दुब्लियावहा फुख्रि दङ नालाय, इनिफ्राय मेचिनजों सारगासिनो दहाय फुंनिफ्रायनो सारदों। दायो रानदोंना रानाखै आंबो मिथिया, दा थांबासो नुगोन आरो ना। ओमफ्राय नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ, मा ना मोनो आं नोंथांमोननो देखायगोन। नाखौथ' बिराद मोनखायो, थांनाय बोसोरावबो बिराद बुरजा ना मोनदों, मागुरफोरबो, ओमफ्राय बिराद मोजां ना मोनो आरो ना। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना। ओमफ्राय जाय नोंथांमोना दासिमहालागै आंनि मोजोमस्रि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ नायखांनानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव हायोब्लाथ'। ओमफ्राय बिदिब्ला थुदो आंजों लोगोसे नोंथांमोना, आं नोंसोरनो देखायलांबाय थानोसै नाखौ मा ना मोनो। ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा आरो, ओमफ्राय आङो सर्ट भिडिअसो बानायबाय थादोंमोन, ओमफ्राय दायो बानायखांबाय आरो ना। ओमफ्राय थांसै आरो, थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे। ना हमग्राया नै खलथंलाबाय। ओइ दहायनो खलथंफोरखौ लांखाबाय आरो ना, ओमफ्रायो बिहरबावदों आरो नाया बुरजा मोनबाय, हमबाय खोमा। थुदो जल्दि, ना हमनायखौ नायनांगौ, ना हमनांगौ जोंहाबो। थुनलाइखौ जोमाय बायनो थांगोन बायदिसो नुदो। हि खालामनो बिथिंनो जोंहानि फुख्रिया इथिं गादै थांनांगौ। इथिं सिदा थांबानो रौता सारियालि मोनहैगोन आरो ना लोगोफोर। गरम गोलोमजोब्बाय, जे बोरैबाखा सान्दुङा नै जोंख्लाबजोबखादों। दै रानबाय, नै रानहांबाय दैया। बेनिफ्राय लोगोफोर नै आं हमलायनोसै नाखौ। थांनाय बोसोराव आङो बिराद हामा गावजादों आरो ना सिंगिदों, ओमफ्राय देग्लायबा गावजायो ना मायो दा हमनाय नायनोसै आरो ना। सुलाया हमगोन ना हमा? गावजाखागोन। दा हमनो हागोन ना गिदिरखौ हमखांबा। गावबाथाय गाबनोनो हाखाया, देन्जार हामा सायो। नाया खर' जाजोब्बाय नै। ना गिदिरा जाखांथाराखै माथो। बेनिफ्राय लोगोफोर नै दैया रानबायमोन, ओमफ्राय गेजेरावहा मागुर नाफोरा जमा जाना दोङो आरो। ओमफ्राय दायो जोङो खोरानिखौ हमग्रोना लानोसै, नङाबा बारलांनो नागिरो नालाय नास्राय नाफोरा, बेनिखायनो आरो। ओमफ्राय ना मागुरफोरा दा गोथौआवहा जमा जाना दोङो आरो। ओमफ्राय दायो हमसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। बिराद मोजां ना दङ आरो ना, साम'फोरबो दङ। ना गिदिरा इयावसो दोङो लोगोफोर, दैया रानजोबाखै, दा इखौ सारबासो नुगोन। नै ना बामिया जि गिदिरखा। ना सल नायनो, ना बारलि नायनो, ना मागुर नायनो, सिंगि, नाथुरै। खांख्राइ साम'खौथ' खांख्राइ साम'खौ ओइथिं माइथिं गारहरबाय खननायनि, बिराद खांख्राइ दङ। नै लोगोफोर ना फिथिख्रि, ना थेंगोना, ना मावा रोनावलाजोब्बाय सायावहा। ओमफ्राय मा बुङोथाय जोंनिथिं ना थेंगोनाखौ ना सिंग्राबो होनो आरो ना, ओमफ्राय बेलेगफोरथिं मा बुङो मिथिया आरो। जोंनिथिं सिंग्रा होनो ना थेंगोनाखौ। नै बेयावनो जमा जाना दङ आरो ना गिदिरफोरा। मोखांखौ नुहुराखै, खोमसिसै नुहुरदो। नायानो रोनावलाजोब्बाय। आयौ मायबा ना दं गिलुलु। मागुर नै मोनबाय, खोलाय नै मागुरा
जाथिखा बोरैबा मागुरा बेबायदि गोजा आरोना जाथि बिनिस्राय गोदोरबो दङ आरोना दंबावो आरो मेरला हमनो हायाखै मागुरा दंख' बे थाखासिगोन मागुर हाबस्रायासै नास्रायनाया हनैलाय हमलाय हाब्रुथु हमनो लुगैथारबाय नामा नोङो हमना फै आयौ बेलथायजोब्बाय सान्दुं गोसा दोननाया मागुरा मागुर गोजा एबार जाखांजोब्बाय आइलाय औ ना सिंगि दोंसोयो आइथिं आइ मागुरा दावखोजोब्बाय गोजौआव थांबायलै आइयाव गोजौआव मासे थांबाय गावजागोलै बेलथायजोब्बाय नै फिथिख्रि नाफोरा मागुरा मेरला दंख' गोदोरखौ मोनाया बावाखिसो थांफाजोब्बायदांलै ओयाव होस्राना नांगौमोन ना फिथिख्रिया ना माबासो थरै जाबायलै ना गोदोरा दोनदो हनै इफोरखौ हावखांनांसिगोन ना मागुर खंफायबोदो फिथिख्रि खंफायबोदो गेलेबाय थानाङा हनै आरो लादों मागुरा जाब्लायलायना थाबाय आयौ नैलाय मागुर गोजा बे साइडआ हनै इंगि नङा मागुरा नै सलनाया ओइबो सलनायानो सलबो मागुरबो जमा जाजोब्बाय बेरायगासिनोहाय मागुरा ना सलसोदां मागुर मासेखौनो हमनो हायाखै सालाफ्रा हनै इयो नायलाय हनै मादि जाना थाजोबखो
नास्रानानै सोना दिनदो बेनिफ्राय नै मागुरखौ गोथां लाखिनो थाखाय सेनाव सोनानै दैयाव सोमना दोनबाय आरोना माने होमबानियासो ताजा ताजा थागोन ना थैनाय नङा सान्दुंबो गोसा बिनिखायनो दै गुसुआवहा मागुरखौ बेबायदि सेनावहा सोनानै सोना दोनबाय आरो थान्दानो नाया जाहाथे थैयालासेनो थाबाय थायो गोथांनो नै बिथिं ओमफ्राय आफाया बासिगासिनो आरोना साम'दो नादो लागायजोब्बाय साम'बो बिराद मोनदो नालाय इनिफ्राय साम'बो नाबो समान समानस्रा आरोना ओमफ्राय बासिगासिनो आरो दा बेयावबो नै साम' खांख्राइ ना लागायजोब्बाय दायो बासिना साफा सुनांसिगोन आरोना नै बिथिंबो दा नाखौ हमना लाबोनानै ओमफ्राय दै साफादों सुदो आरोना नाया गोथां गोथां थानायनि हाब्रुदो दोनबाय थाबा थैगोन नालाय बेनिखायनो साफा खालामनानै खबायाव दोनसै आरो ओंखाम उखैबाय माइखौसो जि मोजां नुदों गोथां नैबे ना बोथियाखौ फुख्रियाव मोननाय नङा आरोना फुख्रि खाथियावहा दंग' दङमोन बेयावहा हमनाय आरो लङायावहा ओमफ्राय बेबो 1 केजि जागौमोन ओमफ्राय मबाइलाव एसेल' नुदो आरोना जि मोजांखा ना बोथियाल' स्र' स्र' मोनदोंमोन आरो बेयावहा ना मागुरालाय गोरिनाया बिराद थावो गोरिदो नै बिथिं ओमफ्राय दायो ना मागुरखौ एक्सट्रा ना गोरि नास्रिखौ एक्सट्रा खावैखौ एक्सट्रा खालामबाय थादों आरोना माने जमासो सारदोंमोन नालाय ओमफ्राय समान राननांगोन नालाय बेनिखायनो दा एक्सट्रा खालामबाय आरोना जिबौ बायदिसो नुदो ना गोरिफोरालाय गिदिर गिदिरथार न' ना गोरिया गोगोमखा ना सल जाव गोलोमदैयासो गोलैना होबाय न'रा गोदोराव खनसेयावनो बेनिफ्राय नै साम' लादायबो मोनबाय बेनिफ्राय साम' फिसाबो आरोना बेलेग बोसोराव मोनामोन आरो देग्लाय बिराद बुरजा हाबना थादों साबा केजि जागोन